नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जे फोरमायहरनो सानदों आरो गासिबो रायजो राजानिसिम नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेलासिनि गाहाम हामलायथिहरनायखौ जासिहरबाय। दिनै जोङो कुचुगावनि प्लेग्राउन्डआव R&D फिल्डआवहाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियानो जाहैबाय गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि बी डिभिजननि फुटबल लीग कुचुगाव जन कुचुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव बी डिभिजननि फुटबल लीग बे लीगखौ दिनैहाय जोङो ओपनिं सेरेमनि हाबाफारि लानाय जादों आरो बे ओपनिं सेरेमनि हाबाफारियाव जोङो गोबां आलासि हांख्रायनानै लाबोदों। आलासि बिथांमोननि जोङो माखासे गोबां बिबुंथिखौबो जोङो लाखिबाय। बे हाबाफारियाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोंनि कुचुगाव ओनसोलनिनो समाज सिबियारि आरो मोनसे समनि बर'नि आफादाव नेतृत्व होबोनाय मानगोनां नबय बसुमतारी सारखौनो जोङो गाहाय आलासि हिसाबै बिथांखौ हांख्रायनानै लाबोदों। आरो लोगोसे जोंहा बे ओनसोलनिनो गभर्नमेन्ट कलेजाव एस'सियेट प्रफेसार मावनाय आरो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां डक्टर गौतम मुसाहारि बिथांखौबो जोङो आलासि महरै बेवहाय हांख्रायनानै लाबोदों आरो गोबां आलासि जोङो बेवहाय हांख्रायनानै लाबोदों। दा जोंहा जे फुटबल बी डिभिजन लीग बेखौ जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बेवहाय आराम्भ' खालामदों। दा कुचुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव बियो नैथि खेब हाबाफारि आरो बेवहाय जोंहा 35 टीम दङ। बे 35 टीमनि गेजेराव जोङो कुचुगाव जन हिसाबै जोङो बे फुटबल बादायलायनायखौ होदों हाबाफारिखौ। दा बेवहाय दिनैहाय जोंहा सुदेमपुरिजों कुचुगाव ओनसोलनि गेजेराव जोंहा गिबि खेब जे फुटबल बादायलायनाय बे बादायलायनाया जागोन। बिनि गेजेरजों मोनसे जों मेसेज होनो सानबाय थादों कासाया जे जोंनि कुचुगाव ओनसोलाव जोंहा जोंनि लाइमोन गथ'फ्रा जाहाथे गाज्रि साइडजों एबा बे ड्राग्स जानाय बैफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थानो हायो। बिनिखायनो जोङो कुचुगावआव मोनसे फुटबलनि बा गेलेनायनि बारहावाखौ लाबोनो थाखाय जोङो कासाया नाजागासिनो दङ। थांखिया बेनो बयबो जोंना जाहाथे सेंग्रासा गथ'फोरा जाहाथे फुटबल एबा गेलेनायाव एंगेज जानानै थायो, गाज्रि हाबाफारिनिफ्राय गोजान जानानै थायो। बे थांखिखौ नोजोर बोनानै दिनै कुचुगाव जे ओनसोलाव जोङो कासाया रह' नाजानानै जोङो दिनैहाय बी डिभिजननि फुटबल लीगखौ जोङो सालायगासिनो दङ। बियो जोंना 42 दिन जागोन, 42 डेज। बिनि गेजेराव 42 डेजनि गेजेराव जोङो बे खेलाखौ फोजोबगोन। बिनि उनाव जोङो ए डिभिजन लीगआव जोङो बाहागो लानो थाखाय साखाफारा जागोन।